औ नंगौ मैया जों मोनायाव पर्टेल निउस माखासे पर्टेल निउसफोरजों जोंनि इउपिपिएल दोलोखौ गंफ्रोमबो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलखौ गंफ्रोमबो ट्राकनिफ्राय 200 रां कुरि लादों होननानै जों पर्टेल निउसफ्राव नुनो मोनदों। बियो अबसे जोबोद दुखुनांथावना, मानो होननानै बुङोब्ला जोङो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलआ बेबायदि रां लायाखै। मैया जोंनि तामुलपुर ओनसोलनिनो थिगुगुटानि सानजाहा बेटागाव सक होननाय दङ, बे सकनि जि मोनसे जाथाय, जाथायखौ बा बे जाथायाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ सोमोन्दो दङ होननानै निउसाव ओंखारदोंमोन। नाथाय जोङो मिन्थिनायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ ब्लक इउपिपिएल बा प्राइमारि इउपिपिएल बेबायदि गंफ्रोमबो ट्राकनिफ्राय 200 रां लानाया बियो नंखाय अजद दैखांनाय। गतिके जोङो बेखौनो बुंनो लुबैयो, सोरबाफोर थार्ड पार्टी बा थार्ड पार्सन मानसिफ्रा जोंनि इउपिपिएलखौ बा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ गुबुंले खालामनो नाजानायखौ जोङो थोंजोङै जों बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि इउपिपिएल राजनैतिक हान्जाया सरकार दानायनि सिगाङाव मोनसे खोथाखौ स्पष्ट बुंदोंमोन, निट एन्ड क्लिन सरकार दानायनि बाथ्रा। गतिके दिनैनि तारिखाव जोंनि इउपिपिएल दोलोआ गासै डिपार्टमेन्टफोरखौ साफानिफ्राय साफा अर्थात गासै डिपार्टमेन्टआवनो रां लायालासिनो फोरोंगिरिफोरखौ निजुक्ति होनाय बा बेबायदिनो माखासे मुवा बेसादफोर राननायावबो खुनु रां रुफा लायालासिनो जोङो रानगासिनो दङ। गतिके बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोआ जि बे गंफ्रोमबो ट्राकनिफ्राय महलनि ओंखारनाय ट्राकनिफ्राय जि 200 रां लागोन, बियो नंखाय। बेखौ आङो तामुलपुर जिल्ला इउथ इउपिपिएलनि आफादगिरि जानानै जों इउपिपिएलआ लायाखै होनना बुंनो नागिरो। बे जायफ्रा बेबायदि जोंनि सायाव अजद लाखिदों, आङो बिथांमोनखौ सोंखारनो नागिरदों। बिथांमोना मा साननानै बे निउसखौ होदों, आं आसरित जादों। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय मोनसे रिसिप्ट दङ, बे रिसिप्टआ खुनु संगठननि नाम गैया, आं बेखौ नुनो मोनदों। बेवहाय जोंनि इउपिपिएलनि जुदि रिसिप्ट थानायमोनब्ला आङो बेखौ साननानै लागोन जोंनि इउपिपिएलआ लादों। नाथाय बे रिसिप्टआव इउपिपिएलनि खुनु नाम गैया। बेखायनो आङो बिथांमोनखौ, जाय मानसिफ्रा बेबायदि खालामदों, बिथांमोनखौ आं सोंखारनांगोन। बेबायदि खामानिनिफ्राय बिथांमोना एसे जानगाराव थानांगौ होननानै आङो बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों। जोङो जिहेतु बिटिआर सरकारा जोंनि इउपिपिएल बिजेपि जिएसपिआ जिहेतु एखेलेगेनो सरकार दानानै दङ, गतिके जोङो सोलायनाय परिबर्तननि बाथ्रा खोथाखौ बुंबोदोंमोन। बेबायदिनो दिनै सरकाराबो बा जोंनि दोलोआबो एखेलेगै जोङो सोलायनायनि सार्थआव बा जोंनि परिबर्तन जायखौ बुङो गासै बिथिंनिफ्राय जों परिबर्तनखौ लुबैनानै जों मावगासिनो दङ। गतिके बेवहाय माने बबेबा गारिनिफ्राय बा बबेबा बायदिसिना माबानिफ्राय जों रां लानायनि खुनु खोथा फैया। बेखायनो बेनि सायाव आङो स्पष्टयै बुंनो नागिरदों, बे खोथाया सोरबा थार्ड पार्सननि निस्सय आखाइ दङ आरो बेवहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौ गुबुंले फारसेथिं लांनो थाखाय बा रायजोनि गेजेराव मोनसे माने उबुल थुबुल खालामनानै बिथांमोना जोंनि माबाखौ दाग फोननो नागिरनायखौसो आं नुनो मोनदों। जोङो जोंनि गेजेराव सावरायदों आरो सावरायनानै जोङो थाबैनो बिनि सायाव जोङो बेबस्थाखौ लानाय जागोन।